जों मिडियायावनो हामबाय रियो ताई तिनि मेरि क्रिसमास जतननो सावो ओ चैनल बिसिंथै तिनि जों सबसे तंथकमानि हिंखे जों बर'दिन याखबा क्रिसमास सालनो तै जों तिनि बेलायके तंथकलायखा तंथकै जों खुमुलुं बेप्टिस्ट पास्टोरेल सार्केल हिंगै जों रैली खायखा हस्पिटाल तै yang पार्क थाना तै हिमै जों अरो बाजाराव गैदारिं खायनाय जिनि एजिएस रेभारेन्ड किशोर कुमार देबरमा कक्साय दङ ओंखाय जों बेलाय तंथका मेरि क्रिसमास ओंखाय अबनो क्रिसमास एक्चुअली आबो एमन एकटा साल आ सालावल बरकनो मोथांना बागै सिनि बबुग्रा जिसु सुब्रायं जिसु आसाय फैयो 2000 बोसोर सिगां ओंखाय आसायनाय बोताम खायखा बरकनो मोथांनानि बागै एकटा लामा साराम गाबोनि बागै ताबुक आं सासिनाय द वर्ड ऑफ क्राइस्ट brought God to man सुब्रा जिसु ख्रिस्ट आसायमानि काइथरनो बरं थाने अति फैखा एवं द क्रॉस ऑफ क्राइस्ट took man to God फियाबा क्रॉस साका थैमानि इंकाय आबार बरकनो काइथरनि थाने तलांका कारण क्रिसमास बाय गुड फ्राइडे नो जों खागै कक साइमानिया दिनै आबनो किसासा मा साख्लायोता आबनो बागै दिनै ने क्रिसमास अब एक यूनिवर्सल फेस्टिवल जमा ख्रिस्टान नन ख्रिस्टान जतनो खाकसंमा मानो सालो तंथंमा मानो आबनि बागै जों मुलुगफोरावनो जिनि खापां स्रांमुं जों याफारो एवं जतनो तंथंथुङो सालखतनो मानै खापां स्रांथुं बरकनि बिसिंगो आनंद शांति बा पीस आबो खाकसंमुं आबो आसायै फाइथुं बरकनि बिसिंगो ताबुक सबसे जों जालांखा खाकसंमा करै तंथंमा करै आमतै साल आबरक जेनो तांथुं जिसु ख्रिस्ट का शांतिराज बो तामनि सानाय बो शांतिराज बा बरकनो बनो यासांमनि बिसिंथि बरक हायुंनि बरक खाकसंमा मानथुं अबनो जों तिनि माने जों लुकुरावनो साख्लायनि मुसुमो हामबाय।